ना गाव हरनानै समबो बायदि बोखांहोनो बेरे मोदैनिबो आंनाव बां गैया नाथाय दासान्दिया होनना आंनाव अननाया खाम बेबनि हरनाय मोन्थोर गैया आंनाव सना नोंखौ जारि हरना बोरैबाफोर आंनि फारसे गलि होनो खुसेर बिदै बायदि आंनाव रावबो गैया नाथाय दासान्दिया होनना आंनाव अननाया सा खोला सानजा सोनाब आदा आखि गोजौ गाहाय सना नायनो बोला नायबाय आंनि बिखाबो खावनानै लिगेल ना इलिगेलमोन नोंनि महरा आंनि बिखा सिङाव कब्जा खालामफैनाया एफा बोसोर गाफा लासैनो माथो आंलाय आदुंगारि सोदोबनिसो जोला आथोन जानो हमबाय फोथायला नंदोंमोन आंलाय जंखायनानै बुंलाबायनाय बाराय मोजां नायगिरनानै नायखांजाहैबायनो थिननाय फारौ जराखौनो रायहोनांसिगोन नामा नोंनि मुंखौनो दहाय लालायनानै दै सान्थिखौनो गिलासे लोंलायनानै जोनोमावसो आंहा साथाम साब्रै दंमोन नामा बोरैबाफोर मावफ्लांबायनायफोरसो दंमोन नामा जायनि साजायानो दाबो खारथायजों मारासै नामा थालिर बिफां गायनो आंखौ टारगेटफोरसो लाबाय नामा सोरनि साजायालाय एथ' गोबाव थाफेरा साल खुन्थानि रोदा नागिरनायसो नामा नोंखौ मिजिंथिना थाबाय थानाया सना जानाय नंलालै बिदिजों फारौ जराखौ लायथारना मा जायो फाग्ला बाबा नालेंखरानो बोरैबा जामारबाय दां आंना